नैबे पटेगाव बे गामिया बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय मोनसे गामि 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय समाव बे गामियावबो बड'फाया फैदोंमोन बे गामियावबो थाफैदोंमोन आरो बै समाव जों जायनि न'आव दङ दिनै निना खादु होननाय बिथाङा बै समाव निसि फरायसा आफादनि बिथाङा आफादगिरिमोन आरो बे समनिफ्राय बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा रायजो सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ मदद होबोदोंमोन दिनै बिनिखायनो बे गामिजों जिहेतु जोंनि बर'फोरनि सोमावसारनायजों मोनसे सोमोन्दो थानायखाय दानि बिटिआरनि सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा आंनो मोनसे बिबान होदों जे बे गामिखौ नायनानै बे गामियाव गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै बड'फानि मोनसे मुसुखा बेयाव फसंनायजों लोगोसे बड'फानि जाहाथे मोनसे गोसोखांथि मोनसे नब्लां कमिउनिटि हल जाहाथे लुनानै जों होनो हायो बे बाथ्राफोरखौ सावरायलायनो थाखाय बिथाङा आंनो बिबान होदोंमोन बे लेखायैनो आङो दिनै बे गामियाव नुजाफैनानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै थाबैनो जाहाथे जोङो बावहाय बड'फानि मुसुखा आरो बड'फानि गोसोखांथि गंसे जाहाथे नब्लां जों लुनो हायो बे आयदाफोरखौ सावरायदों रायजो राजाफोरहाबो जेबो अजद गैया बिथांमोना लुबैदोंसो जाहाथे बड'फानि मुंखौ बे गामियावबो मोनसे गोजोरथियै लाखिनो हायो जाहाथे गोदान जेनेरेशनफ्राबो जाहाथे मिथियो बर'फोरजों बे गामिजों बड'फानि मुंखौ बे गामियावबो मोनसे गोजोरथियै लाखिनो हायो जाहाथे गोदान जेनेरेशनफ्राबो जाहाथे मिथियो बर'फोरजों बे गामिजों मोनसे सोमोन्दो दङमोन बा बिथांमोननिबो एसे कन्ट्रिबिउसन दङ जोंनि सोमावसारनायाव बेबायदि बाथ्राखौ जाहाथे गोदान जेनेरेशनाबो मिथियो बेखौ बिथांमोना लुबैदों जोबोद गोजोननाय मोनदों बे गामियाव नुजाफैनानै सोरगिदिं गंथाम गामि दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बे गंथाम गामिनि गेजेरावनो बिथांमोनहा आथिखालाव गंसे गावसोर लुनाय मोनसे कमिउनिटि हल दङ जेराव गुबुन गुबुन मेल मिथिं जायो सरकारनि मेल मिथिंबो जाफैयो बिथांमोननि कनस्टिटुवेन्सिनि गोबां मेल मिथिङानो बे गामियाव जाफैयो होननानै बिथांमोना फोरमायदों बेनिखायनो बड'फानि नामाव जुदि गंसे बेबायदि नब्लां कमिउनिटि हल जुदि मोनोब्ला अब्ला आरो गोबांसिन मानसिफ्रा मिथिगोन होननानै बिथांमोना फोरमायदों जे जिहेतु कनस्टिटुवेन्सिनि गोबां मिथिङानो बाहाय जाफैयो होनदों अब्लाना बे गामि दरथामल' नङा बे गामिनि अनगायैबो जिहेतु बेबायदि सरकारनि बायदिसिना हाबाफारि बा बेबायदि मिथिंफ्रा बेहाय जाफैयोब्ला अब्ला बिथांमोना मिथिनायनि मोनसे खाबु मोनगोन बे न'आ सोरनि सोर लुनाय बायदिसिना बे मुसुखाया सोरनि सोरमोन बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिगोन आरो अरलांसिन लांगोन बेखौ बिथांमोनाबो हास्थायदों दा बेनिखायनो बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला फिन जों थांफिननानै क'क्राझाराव जों सावरायगोन आरो थाबैनो जाहाथे बेहाय बिथांमोननि लुबैनाय बायदि जों थाबै लुफुंनानै होनो हायो बे आयदाफोरखौ सावरायगोन आरो गमामायैनो जाहाथे जों बेखौ लुफुंनो हायो बेनि थाखाय जोङो नाजागोन লগতে এটা স্মৃতিৰ কাৰণে এখন ঘৰ বনাবলৈ এতিয়া কোকৰাঝাৰৰ পৰা আহি লৰেন্স ইছলাৰী এমএলএ ছাৰে যি ঘোষণা কৰিলে আমিতো কোকৰাঝাৰৰ পৰা আমাৰ লৰেন্স এমএলএ ছাৰে আহি পেলাই আমাক এইটো বড'ফাৰ মেমৰিত এটা মাল্টিপাৰ্পাছ কালচাৰেল হল এটা বনাই দিব লাগে বুলি সি ছাপোৰ্ট কৰাটো আমি বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ আৰু উইদিন ন' টাইম জলদিকে সেইটো আৰু কামটো আৰম্ভ কৰিব বুলি আমাৰ ৰাইজক কোৱাৰ কাৰণে আমি বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ সেইটো ইয়াৰ যিমান অফিচিয়েল প্ৰচিডিউৰ আমাৰ কৰিবলগীয়াটো আমি ADC নাৰীক আমি চব ৰাজ্য গৈ পেলাই কথা ঠিক ঠাক কৰিলোঁ কথা পাতিলোঁ ইয়াৰ যে ফৰ্মেলিটি গভৰ্ণমেণ্ট ফৰ্মেলিটিটো আমি চব ডিছকাশ্যন কৰা হ'ল আৰু ইয়াত আমি লোকেল কমিটি গঠন কৰা হ'ল বড'ফা মেমৰিয়েল মাল্টিপাৰ্পজ কমিউনিটি হল বুলি আমি কমিটি গঠন কৰা হ'ল
আপোনাৰ যে এই সময় সেইটোতো এতিয়া মই 62 ইয়াৰ্ছ হ'লেও এতিয়া মই 18 বছৰ নিচিনা ভাবি আছোঁ যে এতিয়া নিজক য়ং এটা মই ফিলিং কৰি আছোঁ এতিয়া দেখা নিচিনা লাগি আছোঁ তেতিয়া হাৰ্ডলি মই 37-38 ইয়াৰ্ছ আছিলোঁ এতিয়া আৰু মই 18 বুলি নিচিনা ভাবিছোঁ আৰু বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ ফূৰ্তিতে মই এতিয়া মোৰ বেমাৰ বি নাইকিয়া হ'ব বেছি ফূৰ্তি লাগিছে ঠিক আছে থেংক ইউ